Hello logoफोर बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय बावहरबाय आरो नोंथां बयखौबो आंनि NB क्रिएशन चेनेलाव बरायबाय लोगोफोर दिनै जों मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांनो ओंखारगासिनो दङ स' लोगोफोर जों दारायगासिनो दङ 1 गियाराव होनानै होगासिनो बे समाव जोङो सान्थिपुर बाजारजों मोनफैबाय एसे लोगोफ्रा सोरबा गय जादों आरो बिदिनो सोरबा साहा लोंदों दा जागासिनो दङ थांसिगोन जोङो मोनाबिलि देरा जायखौ जों होनदों मोनाबिलि देरा थांनो नायनि र' माबायदि जादों आरो माबायदि नोंथांमोना आं देखायनो आं रेडि स' लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो दिनैनि जि प्रग्राम बे गासै प्रग्रामखौ मिथिनो हागोन आरो नुनो मोनगोन बिदिबा थांदोनि ना मा बुङो हेल' मांकि हेल' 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 वाव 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 ओइ खाम थालिर ओइ बानाना लोगोफोर जों मोख्रा नुदोंमोन मोख्रा जों हमनो ट्राइ खालामदोंमोन हायाखै हमनो मोनोब्ला लांदोंमोन आङो फैगासिनो दङ जोङो मोनाबिलि देरा लामाया फुरा पन्स पाउडारनि बायदि गुफुर मोखां सोरबा मेकआप खालामफैयाखैब्ला फुरा मेकआप बेवहाय मेकआप आर्टिस्ट नङा थांगासिनो दङ होंगो दोंगो मानसि गारि फुरा जों मोनबायानो मोनाबिलि गेट जों मोनबाय गोजौआव लिरदों मोनाबिलि देरा वाव थांगासिनो दङ स' लामाया बिराद गाज्रिलै पप मानसि होंगो दोंगो महा थांदों महा फैदों गासैबो मोनाबिलि देरानि फाग्ला जोबोर नामालाय थांगासिनो दङ मोनाबिलियाव नुहांबाय नैबे नुनायानो जादों मोनाबिलि बयनिख्रुइ साबना हामना पिकनिक स्पट जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव नोंथांमोनाबो फैनो हागोन वाव बरियालै जायगाया नुबायना लोगोफोर माबायदि नैबे गला एबा दखान बेयाव नांगौ रोखोमनि जानाय लोंनाय मम' चावमिन इदि बायदिसिना मोनगोन आरो फारसे नाहरदो गिदिंबो नाहरदो दैलाम दै बब महनै मानसिफोर महा जथुमदों आरो मानो फैदों फुरा मानसिफ्रा मोनाबिलि देरा दिनैसो नुदों फार्स्ट टाइम फैनाय गोसो गोजोननाय मोनदों भुटाननिफ्राय बोहैबोनाय जिरि दैया मानसिनि गोसोखौ खामग्लिहोनो हायो दे गुसु दैया मानसिनि गोरबो बिखाखौ सुग्लायहोनो हायो वाव बरिया सिख्लाफोर थांलाय फैलाय जागासिनो दङ बहा थांदों आरो सोरखौ लोगो हमफायदों आरो रं नाम्बार रायलायनो वाव लामाया पटासे पिलानो जाम जालायदों आरो माबायदि दालांलाय बेलाय बाबा हेंगें ब्रिजनि बायदि दालां बा सोरबाया माबा टप्ला लादों आरो सोरबाया माबा गेन्दा लादों गेला लादों माबा बे लादों आरो भुटाननि बायदिसिना लानानै बाब सोरबा फन हरदों सोरबा नेदों सुपार हिट आरो दिखिसै बहुद मोजां वाव नोंथांमोना जुदि गोसोब्ला बाव फैनानै पिकनिक जाफैनो हागोन गोसोबादि पिकनिक जाफैनानै गावनि साननाय बादि एन्जय खालामनो हागोन खांग्रा खुग्लु बेलथाय बेलथि खालामनो हागोन बिन्दास सिङाव माबा सुनै फुनलानाय गुफुर खैरो बागाननि सिङाव बिसुमा हायला हुइला सेंग्राफोर बेरायदों थाबायदों सोरबाया जिरायदों सोरबाया सेल्फि लादों फट' लादों बहुत जरा थादों थुब्रा थादों हनै गोसोनि साननायखौ फोरमायलायदों दुखु सुखु सोरबाया ओंखाम ओंख्रि सोंलायदों खोथा मोनिनि सोरबाया मोज्लिउ नाहरलायदों आरो सोरबाया मिनि हरनाल' थादों आरो सोरबाया माबा माबि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय साइड दानदों वाव इन्टारेस्टिं लामाया हले जोबोर मोजां खालामनानै होदों नैबे आबौआ सोरखौ नागिरदोंलै आबैखौ नागिरदों खोमा बहा थांदों बरिया नायगासिनो दङ आवगायगासिनो दङ नै बिसोर मा खालामदों दै बरिया आरो मेथाइ जादोंलै आरो थांगासिनो दङ पिकनिक जाफैनो थाखायहाय आरो जिरायनो रेस्ट लानो थाखायहाय जोबोद मोजां आं दिनै लाइफआव फार्स्ट टाइम फैनानै गावनि गोसोखौनो तुला बादि बेरनाय मोनबायलै आं तुला रासिस नामालै वाव आरो बैसोरो मा जमा फैलायखो गासैबो मानसिफोरनि गिदानायखौ नुना आंनि खर'आ हाइ प्रेसार ना ल' प्रेसार बादि जानानै मोनबायलै आङो ओइ र' कन्ट्रल मा होसादोंलै नों मा गिदिंलाबायदोंलै जानांगौ जायगाखौ नुनानै नोंसोरनि गोसोआव मोनसे सोंलु जानो हागौ बबे जायगायाव बे जानो हागौ आरो बहा नोंसोर साननो हागौ नाथाय बेयाव उन्दै गेदेर गासैबो फैनानै बेवहाय लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय नुखाबाय दिनैनि बे मोनाबिलि देरायाव गोबां गुबुन जायगाफोरनिफ्राय गुबुन ओनसोलफोरनिफ्राय गोबां सेंग्रा सिख्लाफोर गोबां लाइमोनफोर बेबायदि फैबाय जोबोर मोजां माने प्लेस
नोंथांमोना जुदि फैयोब्ला मोजां नुगोन बिफांनि सिङाव मोजां बेबायदिनो माखासे जिरायग्रा जायगाफोर खालामनानै होदों भुटाननिफ्राय बोहैबोनाय माखासे दैफोर दङ दा बेहायनो स्राय स्राय दै बोहैनाय दङ आरो बेबायदिनो मोजां जायगा स' नोंथांमोना जुदि फैयो अब्ला मिथिनो हागोन माने पिकनिक जानो थाखाय आरो बेबायदि माखासे बार्थडे पार्टि माबा माबि पार्टि खुंनो मानो थाखाय जोबोद मोजां जायगा स' जेब्ला नोंथांमोना फैगोन अब्ला गावनि गोसोखौनो गोजोनग्लायनाय बायदि ओरैबायदि मोजां मोनगोन दै स्राय बिफां ओरैबायदि बार खोलो बारनायजों गावनि गोसोखौनो बावगोमालायनाय ओरैबायदि मोजां जेब्ला नोंथांमोना जुदि फैगोन अब्ला नुनो मोनगोन दि माबायदि आरो माबायदि जादों नोंथांमोना मिथिगोन स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगासिनो दङ दिनैनि बे मोनाबिलि देरायाव माबा सिस्टेमनि खालामदों आरो माबायदि जागोन आं बे गासै गोदोनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ आं नोंथांमोननो दिनै देखायगोन स' नोंथांमोना नुखाबाय बेयाव बिसिबां मानसि ज' जादों आरो बिसिबां मानसि फैदों होंगो दोंगो जायगा मोनलायो ओरैबायदि मानसि थांलाय फैलाय वाव जोबोद मोजां अन्थाइखौनो जाबनानै बेबायदि खालामदों आरो नै बाहाय लिरदों जाहैबाय मोनाबिलि MWNA मोना नै बहाय मा बियो लाभ बेयाव मा जाखो बिलि BILI मोनाबिलि दा स' नायदो बेसेबां मोजां आरो बेनि थाखाय बेवहाय जोबोद मोजां बेबायदिनो माने जायगा बेवहाय मोजाङैनो न' लुनानै होदों नायदो बेयाव जायनि थाखायहाय ब्लगार गोजा दंफैखायो नंगौ बे राजानि जायगा बेयाव गोदोनि राजाफ्रा बेयाव जिरायनायफ्रा बे राजानि बायदि न'खौ लुना होनाय जाबाय बेयाव रेस्ट लानो हागोन जोबोद इन्टारेस्टिं बेयाव दालां गैया नै नै स्राय दैया बोहैलांदों जोंनि बिखा गेजेराव सारेगामापा दालां गैया बेवहायनो ओरैनो अन्थाइयाव गाज्रुनानै सोरबा लांगा गोग्लैदों सारेगामापा बरिया जायगा हैले आंबो बुदां बुलामनाय बायदि बानायसै बुदां बुलामखांनायनि उनावहाय नै बाहाय मोनसे दालां दङ लामानाय होजादों दा बेजों जि मेन प्रग्राम बे नुहुरनाय स्टेजआव बे जागोन बिदि दङ थ' लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो गासैखौबो आं देखायनो होननानै बुंदों आं देखायजोबगोन आरो देखायनायाव राजि देखायहरजोबगोन गासैखौबो जायगा खिन्थु थामाम बानायदों अन्थाइजोंनो नाम दिदों मोनाबिलि नुबाय नै बेसेबां सेंग्रा सिख्लाफोराबो सेल्फि लाफैयो फट' लाफैयो माने मोजां आरो ना बिराद मोजां मोनदों नै दंफां रोदाफोरखौनो अनेक कालारनि फुनानै बिराद मोजां समायना खालामदों जि मोजां खालामदों सेंग्रा सिख्लाफोर जि फट' लानो माने मोजां जादों आरो अन्थाइजोंनो लाब बानायलायनाय बबे जायगायाव नुदों अन्थाइजोंनो लाब बानायलायनाय बाहायसो नुदों नै आरो आखरबो लिरलायदों बिलि होननानै मोनाबिलि होननानै आखरबो लिरलायदों माने बिराद मोजां खालामदों आरो ना जि मोजां दिनै आं जि भिडिअ नोंथांमोन देखायदों बे गासैखौबो नोंथांमोना फैयोबा नुजोबगोन माबायदि बेसेबां इन्टारेस्ट आरो माबायदि जादों आरो माबायदि नंगौ माबायदि नङा बबे माबायदि नोंथांमोना नुजोबगोन आरो गासैखौबो नायजोबनो हागोन आरो ना थामाम मानसि गेदारिं जादों बुहुत गुबुन जायगाफोरनिफ्राय गुबुन ओनसोलफोरनिफ्राय बे मोनाबिलि देरायाव दिनैनि समावहाय नुजाफैदों खिन्थु जायगाया हले तामाम जायगाया जोबोर मोजां एक्चुवेलि आं दिनैसो फार्स्ट टाइम बाहाय फैदों माने पिकनिक जानो पार्टि खालामनो माने जोबोर मोजां खैरो बागाननि सिङाव माखासे जिरायग्रा जायगाफोर दं नालाय जोबोर मोजां मोनो माबा मोनसे टेनसन जायोबा माबा मोनसे दुखु जायोबा जुदि बेयाव फैयोबा एसे हेलौ फकन दे नै एसे टेनसन जायोबा एसे दुखु जायोबा बाहाय फैनानै एसे इन्जय खालामफैनो हागोन जोबोद मोजां आङो एसे बिफां सिंजों हाबनानै आं देखायनो सानदों बैग्रि आरो खैरो बागान
बैग्रो खैरी बागानाव सिङाव बेबायदि पिकनिक जानायनि एबा पार्टि जानायनि मोनसे सुबिदा दङ आरो बेबायदि गेजेर जिरायग्रा माग्रा बेबायदि जायगा खालामनानै होदों जायगाखौ मोजाङै खालायदों माने स्टेन्डार्डबो जादों आरो दिनैसो फार्स्ट टाइम हिसाबै बिराद मोजां मोनो स्टेन्डार्ड खालायदों जायगाफ्रा बिराद क्लिन खालामना होदों जेरैथिंबो ओरैबो क्लिन गुवार प्लेसआ खिन्थु गुवार जोबोद गुवार नायबा नुगोन जोबोद गुवार जोबोद क्लिन आरो जोबोद गुवार जायफ्रा फैगोन नोंथांमोना मिथिगोन नुगोन मोजां मोनसे जायगाखौ नोंथांमोना नुगोन जेला फैगोन बा नुगोन क्लिन आरो नै ओरै फारसेजों दखान नांगौखिनि माखासे जाग्रा बेसादफोरखौ मोनगोन जाग्रा लोंग्रा मोनगोन जानाय लोंनाय बेयाव थागोन जेरै पेट्रल दं नै आरो माखासे जाग्रा बेसादफोर दङ दा बे दखान दखान खाथि मानसिफोरा दासिमबो थांलाय फैलाय जागासिनो दङ सोरबाया थांबाय सोरबाया दासो फैदों आरो सोरबाया ओंखारबाय बायदि जागासिनो दङ आङो थागोन दसे इमान गोबाव थाला दसे थानानैहाय आङो थांगोन थाबावगोन आरो दसे थानानै थांसिगोन आङो नायदो लोगोफोर जायगाखौ माबायदि मोनाबिलि फैलाव दैलामबारिनि गेजेराव बोहैदों गोजों कोल दै बेफोरखौ नुनानै जोंनि गोसोफ्रा गोजोनख्लायो जेखि जाया माने फैलाव दैलामबारिनि मजायानो जुदाखा मानोना बेयाव गोबां मानसि थांलाय फैलायनि मजाखौ नुनानैनो आंनि गोसोआबो एथ'लारासेफोर बादि आरो बिरफ्रिं बायनो गोसो जायोलाय आरो बुहुत मोजां खन्थाइ आरो माबा मोनसे खन्थाइ महरैसो लिरजानाय जासिगौमोन आंखौ नायगोमोदों सोरखौ नायगोमोदों आंबो जानांगौ हेन्डसाम धर्मेन्द्र खान बायदि नुनायखायनो आंखौ गासै सिख्लाफ्रा कल हरदोंलै आरो लाजिदों खारोलै आङो बाराखौबा आंबो खोनाबोदों आरो मेकआप आरो बायदिसिना हेन्टेन बायदिसिना दाफोरानो हाद्रि आरो लामा सामानि हाद्रिफ्रा मोखां नांजानायखाय आंखौ सिनाय मोनै जादों खोमालै चारमोन मा नेदोंलै आरो सोरखौ आरो मानो रेखना लाबायदोंलै जानांगौ माबा मोनसे रहिस थानो हागौ वाव गोबां मानसिफ्रा होंगो दोंगो आरो बेल बटन टप पेन लंपेन्ट गाननानै थांलाय फैलायखौ नोजोर होदोंलै बिदिनो थांलाय फैलाय नोंसोरो मानो बेबायदि थांलाय फैलाय खालामबाय थायोलै जानांगौ नोंसोरनाव माबा मोनसे रहिस थानो हागौ आरे नोंसोरखौ नुनानै आंनि केमेराबो हें जाबायलै आरो लोगोफोर बे समाव जोंनि टाइमा थांगासिनो दङ आरो खोमसि जाबाय मा होनबावनो दा खोमसि जाबाय अब्ला आं दिनैनि गासै जि प्रग्राम नोंथांमोन देखायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नुनानै माबायदि मोन्दों भिडिअ खालामना माबायदि मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय मोजां मोन्दोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो माबा मोनसे सोंथि दङबा सोंहरनो हाबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि जायगाखौ मोजां मोन्दोंब्ला जायगाखौ इन्ट्रेस्ट मोन्दोंब्ला नैबे मोनाबिलि देरा पिकनिक स्पटआव फैनानै एन्जय खालामफैनो हागोन पिकनिक जाफैनो हागोन आरो बेयाव फैनानै बे मोनाबिलि देरा बेयाव फैनानै गोबां गोसोआव गोजोननाय आरो इन्ट्रेस्ट मोनगोन स' नोंथांमोनाबो फैनानै गोसोआव जोबोद इन्ट्रेस्ट मोनगोन स' लोगोफोर बिदिब्ला बेखिनिसै दिनैनि भिडिअ'आ